समायनाय देरनाय आंबो दिनै लाइभ पारफरमेन्स नायनो थाखाय आंबो बिराद एक्साइटेड जाना दङ सार प्लिज मोनसे कमेडियन एक्टिं डिमान्ड रायजो राजानिफ्राय एक्टिंआथ' हारसिं जाया आङो प्रियंकाजोंनो एसे एक्टिं खालामनो गोसो जादों अके आं रेडि आंनियाथ' एसे फैलानि जानानैसो एक्टिं खालामनांगौ जायो नालाय आंजों खालामफानांसिगोन आरोखि हागोन ना हायाथाय आगै प्रियंका सना मेन्डेलाया दाख्लै नोंसानाव थांदोंमोननो माथो नंमारगौ मा नंमारगौ माथो आं नुवाखै थांदों होननाय खोनादों बेजों बारा लाइन मारिनो नाङा हाबा जाखानायसो बेयाव आंसो हाबा जायाखै आङो हाबा जानायफोरजोंसो लाइन मारियोहाय हाबा जानायजों लाइन मारियो खोनादों नुबायबो थादों सिख्लाफ्रा दाना हिनजाव माने गोनांखाफोरजोंसो खारफाबाय थायो सेंग्राफोरा माबा गान्जा सोबनानै सिगारेट सोबनानै लरफै जालांजोब्बायना थाखाबो गैया फैसाबो गैया हाबा जानायफोरनावसो फैसा थायोलै बै दावबायसा सारनावबो फैसा दं नेरसोननावबो फैसा दं नेरसोन सारनायाव आंनावथ' अनेक दंखायो थेवबो आं हाबा जाथ'वाखै आरो आदालै जाबायलै आंखौथ' सानदों फैलाया मा खालामगोन मोसागोन ना डायलग होगोन ना मा खालामगोन आंजों लोगोसे मेन्डेला बिथाङाबो फैनो गोनां दंमोन खिन्थु बिथांखौ आं लाबोफायाखिसै आरो मानसिया बारा मोजां नङा नालाय हाबा जाबाय हाबा जायाखै होननानै लाना आंखौसो हाबा जाबाय होनना बुङो हाबाया आंसो जायाखै रायजोफोर आं दहायनिफ्राय नायखुमाबाय दं बै प्रियंका ना माखा होनना बुङो समायगोन बायदि मोनदों आंजों खिन्थु खोथाया जाबाय मा आङो मोनसे समाय लादों समाया जाबाय बै गोदो माने साबोन थरसे बायबा थरसे फ्रि मोनफायोमोन बाय वान गेट वान फ्रि 10 थाखानि साबोन थरसे बायदो थरसेखौ ओरैनो मोनफाबाय दा ओंखायनो जोंहा नैबे नेरसोन सारखौ नोंथांमोननि नेरसोन सारखौ आङो मोनसे खोथा बुंदोंमोन आरो बे बुंबाय थायो नालाय हाबा जादोंलै फैला हाबा जादों होनना बिथांखौ बुंना दोनदोंमोन आङो हाबाखौ जागोन खिन्थु मेरि वान गेट वान फ्रि सासे हाबा खालामबा सासेखौ ओरैनो लोगोआव मोनबोफानाय बेबायदि मोनबासो हाबा जागोनलां होनना बुंना दोनदोंमोन दे आं नागिरगोन होनबाय बियो नागिरगोन होननानै नागिरनानै सानसेखालि मोनदों जाहैबाय बियो मोनना आंखौ फन खालामहरबाय मोनबायलै फैला जाबाय माखौ मोनखो सासे हाबा लाबा सासे फ्रि मोनफानायखौ जाहैबाय नोंगो नामा होनबाथ' मोजाङानो जाबाय लानानै फै होनबाय लानानै फै होननानै जों तामुलपुराव लोगो मोनलायबाय लोगो हमलायलायबाय गारिनिफ्राय ओंखारबाय आंबो गावबो ओंखारबाय आं बुंबाय बोरोथो दङ र' गारि सिङाव होननानै गारि सिंनिफ्राय दिहुनबाय एसे मोदोमै मोखाङै नायनो समायना सासे हिनजाव दिहुनबाय आरोखि नैबेनोलै जाबाय बुस्थुआथ' मोजाङानो र' दा लोगोआव मोनबोफानायालाय बोरो होनबाय दङ लोगोआव मोनबोफानायाबो जाहैबाय देदो बेखौबो नायनोसै होनबाय आङो बेखौबो नायनोसै बा गारि सिंनिफ्राय होनबा नैसिनि गथ' बुंग्राय फेरलाला दिहुनबाय नैबेनोलै लोगोआव मोनबोफानाय आरो जाबाय ओमफ्राय दै मा होननाय जादों बेलाय आंथ' बेबायदि बुङाखैना आरो नोंथाङानो सासे हाबा खालामबा सासे फ्रि मोनबोफानाय होनबाय आंथ' बिदि बुङाखै आं बुंदों मा बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ लोगोआव मोनबोफानाय बिनिया माबा हाबा खालामबा फिसाखौ ओरैनो मोनबोफानाय ओरैजायसो साननानै लादों जाहैबाय बेबा सोरजों गारजानाय फिसा गोनांखौसो आंनो खोन्थाबाय जानाय नंलालै होननानै बेबो जायाखिसै रायजोफोर दा ओंखायनो बे समायखौ लाबाय थाबा आं हिनजावखौनो मोननाय नंला
आंथ' बुंखादों एसे माबाखौ प्रियंकाखौ एसे मेगन खेबदों आङो दा एसे समायना हिन्जावाथ' माने एडभान्स बुकिं जाखायो बायदिसो मोनदों आङो थेवबो आजिखालि जेबो नङा अनेक जायो दा गोबाव खालामनो